दिनैनि लाइमोनानो गाबोननि नोगोरारि एबा दिनैनि फरायसायानो गाबोननि हादोर खुंगिरि बे बाथ्राखौ लानानै जोङो जोंनि गेदेमा बिथांमोना गोबां लाइमोनफोरखौ जोंनो बोसोन होयो बेबायदिनो दिनै आथिखालाव जोंनि बिटिसि हालामाव लाइमोनफोरा सोरबा इउपिपिएल सोरबा बिपिएफआव हाबबाय थानायखौ जों नुनो मोनदों दा बे बिथिङाव जोङो आथिखालनि बिटिसिनि राजखान्थिनि थासारिनि आयदानि सायाव लाइमोनफोरा मानो दिनै समाव राजखान्थि दोलोआव आखाइ होदों बा राजखान्थिजों लोब्बा जाफैखो बे आयदाखौ लानानै जोङो सावरायनो थाखाय जोंजों लोगोसे दं आथिखालनि बावैसो सान सिगां बिपिएफ दोलोआव हाबनाय सोरांसार बर' बिथाङा आथिखालाव बिपिएफ लाइमोन दोलोनि अर्गानाइजिं सेक्रेटारि महरै बिबान लानानै खामानि मावगासिनो दङ दा बिथांखौ जोङो गिबियावनो जोंनि डिजिटेल बर' निउसनि जानानै गिबियावनो फरायग्रोना लाबाय बिथांखौ जोङो बिथांनिफ्राय जोङो मिथिनानै लानो नाजागोन जे बिथाङा आथिखालाव फरायफुबाय थानाय समब्लाबो मानो राजखान्थि दोलोआव आखाइ होदों आरो फैबाय थानाय समाव राजखान्थिजोंनो बिथाङा इयुन समनो फैबाय थानाय जेनेरेसननो मा फोरमायनो सानदों बिथाङा बेनि बागै जोङो मिथिनो नाजागोन फार्स्टआवनो जोङो मिथिनो नाजागोन दे नोंथाङा आथिखालाव एसेबां लाइमोन बैसोआव बा यां बैसोआव माने नोंथाङा फरायफुबाय थादोंब्लाबो मोनसे राजखान्थि दोलोआवहाय हाबनो थाखाय सिन्था धारना सानदों बेनि बागै नोंथाङा फोरमायनो गिबियावनो आंखौ बुंनो सानगोन जे जों लाइमोन हिसाबै जों बुजियो दिनै मा प्रब्लेम जागासिनो बबेथिं बबे लामाजों राजखान्थिया थांगासिनो जों बेखौ नुनाय आरो आंनि बेयाव जइन जानायनि मेन उद्देश्यआ जाहैबाय आंहा उन्दै समनिफ्रायनो पलिटिक्सआव जइन जानो आं गोसो दंखायो पलिटिक्सनि दारै आं खामानि मावलांनो थांनो गोसो दंखायोमोन जायनि दारै आङो कलेजावबो इलेक्सन गेलेनानैनो आङो खनथाम जिएस जाबोखानाय बरमा कलेजावनो दा बेनिखायनो बेबायदि इन्टारेस्ट लानानैनो आं फरायबोखानाय दा आं सानो लाइमोनफोरा जुदि पलिटिक्सजों इनभल्भ थायोबाबो जुदि गावनि फरायनायखौ मोजां लाखियोबा नोंनि फरायनाया माब्लाबाबो गाज्रि जाया नों बांसिनसो लेभेलाव दावगालांनो हागोन बेखौ आं सानो आरो दिनैनि जि लाइमोनफोरा मानो जइन जागासिनो दं आदानि कुइसना बेमोन ना बेना मानो जइन जानायनि मेन कारना जाहैबाय दिनै सुक्ति जाखांनायनि उनाव जाबायदि बाथ्रा खोथा जोंनो बुंदोंमोन जायबा सुक्तिगारि बिथांमोना दा बुंनायनि उनावहाय जे इमप्लिमेन्टेसननि खामानि फैबाय बेयाव खामानि फैनायाव मा होनदों दिनै लाइमोनफोरा जेनेबा ट्रेन्सपारेन्ट जुग नालाय लाइमोनफोरा मिथिग्रोयो जेराव माने बिसोरो जाय खामानिखौ मावग्रोनांगौ दंमोन जेनेबा जोंहा सेन्ट्रेल इउनिभार्सिटि खालामनाय बिदिनो मेडिकेल कलेज गायसननाय बिदिनो गासिबो माबाखै दफानि दारै इमप्लिमेन्टेसन खालामनांगोन खिन्थु बेखौ ज्राब दोनथ'नानै दिनै बबेबा मायबा मिशन बानायनाय बबेबा मायबा बैसोमुथि बेफोरावसो बांसिन गोसो होगासिनो दं दिनै बेबायदि सानबाय नामा जे बिटिआरनि रायजो राजाफोरखौ बिटिआर एग्रिमेन्ट खालामखांनायनि उनाव फाइनाल एन्ड कन्ट्रेमसिभ जि एकर्ड खालामखांनायनि उनाव बेफोरखौ नांला जोंनो एकर्डनि दारै जि बुस्थुआ फैदोंमोन बेखौ जोंनो होला माने इनडाइरेक्टलि मा जोंखौ डिस्ट्रेक्ट खालामनानै बिसोर माने बेबायदि खामानि मावनायावसो बिसोरो गोसो होबाय नामा बेखौ आं सानदों आरो आथिखालाव दिनैसिमाव थांनाय समाव जोङो लाइमोनफोरखौ इसेबां माने बेबायदि राजखान्थियावहाय आखाइ होनाय नुवाखैमोन बा राजखान्थिजों लोब्बा जानाय थासारिखौ जों नुनो मोनाखै नाथाय दिनैनि थासारियाव नोंथांमोना मा नुहुरनानै राजखान्थि दोलोआव आखाइ होदों बा राजखान्थि दोलोफोरखौ हेफाजाब होनो सिगां होदों दिनैनाय जोंनिया आगोल 2005 निफ्रायनो जि बिपिएफ सरकार दंमोन बे बिपिएफ सरकाराव थाबोनाय टाइमाव बिथांमोना जिबायदि खामानि मावदोंमोन जेराव जों लाइमोनफोरा आसि थुनो थाखाय जोंहा गोनांथि जायाखैमोन आरो बिथांमोना बुंबाय थायो जे दिनै सान्ति जाबाय सान्ति फैबाय क'क्राझारखौ जोंना पिस अफ सिटि मोनसे डिक्लेयार खालामबाय दा बेबायदि सान्ति फैदों होनदों दा फरायनायनि सुबिदाया बांसिन जादों आं बेखौ साना लाइमोन हिसाबै आं बेखौ नुहुराखै मानो होनबा जाय टाइमाव जोंहा बिटिआर एकर्ड जायाखैमोन बे टाइमावहाय जोंहा जि आन्दलनावसो दंमोन एनडिपिआर एनडिपिआर आन्दलन दंमोन एबसुआबो आन्दलन खालामबाय दंमोन बे टाइमाव बोरै सान्ति थानोमोन नङा होमबा दिनै सक्ति जाखांबाय दा सान्तिया न डाउट बिग्रायारियानो गैला जोंनाव अब्ला बोरै सान्ति गैया जानो माने दा सान्ति फैदोंबाबोथ' दिनै गावथार जागासिनो दं दा बेबायदिखौसो जोङो नोजोर होनांगौ जे बिसोर गावथार जाबाय थानायफोराव बोरै सान्ति जागोन आगोलथ' जोंना बिग्रायारि टाइम बे टाइमाव गथ' जानाय जों बेलेग बाथ्रामोन आदामोना जायनि थाखाय दिनै सुक्ति जादों दा बेखौ आगोलनिखौ दायना लाब गैया गोजोन गोरोबथा बर'फोरनि गेजेराव थांनाय 2020 मायथाइनि 7 जानुवारि खालाराव बिटिआर गोरोबथा जानानै थांबाय बे बिटिआर गोरोबथाजोंनो गासैबो हालामाव जोंनि ओनसोलाव माने गोजोन थासारि फैबाय होननानै बेजों लोगोसे नोंथांमोना क'क्राझारखौबो अलरेडि माने सिटि अफ पिस होननानै फोसावबाय नाथाय बे बिथांमोना जायफोरना बिटिआर गोरोबथा खालामदोंमोन बिथांमोनानो दिनैनि समाव इउपिपिएल मोनसे राजखान्थि हान्जा दं बिटिसिआव आथिखालाव बिथांमोना
बिटिसिखौ सालायगासिनो दङ दा बिथांमोन हान्जाखौ बिथांमोना हेफाजाब मदद होनो नागारै मानो बिपिएफखौ मोजां मोननानै बिथांमोना बिपिएफखौ हेफाजाब होनो फैदों माने बिथांमोना जे बिपिएफआ जे दिनैसिमाव खुंथाइ गोहोआव गैया नाथाय इउपिपिएलआ खुंथाइ गोहोआव दङ नोंथांनि कुइसना बिराद मोजां इन्टारेस्टिं बाथ्राया जाहैबाय दा दिनै जोंनो जों जिहेतु जोंनि बिटिसिआव बा बिटिआरआव थायो जोंनो बिटिसिखौ जों जुदि बासायनोबा जोंनो रिजनेल पार्टिनि दरकार जायो जेराव इउपिपिएलआ बिजेपिजों एलायन्स गभर्नमेन्ट खालामगासिनो दङ बेयावहाय बिसोरनि जि मेन्टेलिटियाथ' जोंनाव बिटिसि हिसाबै थाहैनाय नङा बिसोरथ' अल आसाम हिसाबै बिसोर नायगासिनो दङ जोंनि बिटिसिखौबो थ' जोंना एक्सट्रा मोनसे काउन्सिल थाखानानैबो बिसोरजों हेफाजाब लानानै जों मानो गभर्नमेन्ट दानो जों हेफाजाब होनो होननानै जों माने राजि गैया दा दिनै बिसोरजों हेफाजाब होनो दा इउपिपिएलखौ नोंथाङा माबायदि डेभेलपमेन्टनि खामानि मावदों होननानै नोंथाङा सानो डेभेलपमेन्टनि खामानि मावदों होननानैथ' आं दिनै मावद्रायाखैखौबो बुङा मावदों खिन्थु जाबायदि मावदों जानांगौमोन बिदि जायाखै नों नाय दिनै बिथांमोना मोनफ्रोमबो निउस मिडियायाव सानफ्रोमबो बिपिएफखौ 17 बोसोरनि बाथ्रा लानानै रायखांबाय थायो रायबाय थायो नाथाय बिथांमोनानो सानना नायलाय बिथांमोना खैबार एडभार्टाइजमेन्ट होयो बेसे इन्टारभिउ होखो बेसे मानसिफोरखौ जेनेबा इमप्लय खालामखो बेसेनो साख्रि होखो बेफोरखौ एनाउन्स खालामबाय थायो नुबाय थायो खिन्थु जोङो एपइन्टमेन्ट राननाय माबा राननाय बिदिखौ जों नुवा खिन्थु बिथांमोना माखौ रानदों दाखालि बयबो सासे इन्टेलेक्सुयेल बिथांमोननि बिथांमोना बुंदों जे मा होनो गावसोर लायनो 99 नि साख्रिखौ गावसोर दं मोनसे 99 नि बाक्सायाव मोनसे केस जाना दंमोन ना बे एमइ स्कुल माबानि टिचारनि एलपि स्कुल टिचारनि बेखौबो गावसोरसो दङ होमबा बेबायदि आसाम गभर्नमेन्टनि साख्रिखौ जुदि गावसोर होदों होननानै बुङोबा बेबायदियाव लाइमोना बोरै बिसोरदि एग्रि जानो दा आथिखालाव नोंथांमोनखौ नुनो मोनदों जे नोंथांमोनजों लोगोसे गोबां फरायफुनाय लाइमोनफोरा बिपिएफआव थांनाय समाव गोबां हाबबाय दा बिथांमोना फरायफुबाय थानाय समब्लाबो राजखान्थि दोलोआव हाबनायाव बिथांमोननि फरायनाया माबा मोनसे खहा जागोन बा बिथांमोननि फिउचारा राजखान्थिजोंनो थांगोन होननानै नोंथाङा सानो आंथ' बिदि साना मानो होनबा आंनो निजानो गावनो आङो कलेज लाइफनिफ्रायनो आं राजखान्थि हान्जाजों लोब्बा दंमोन खिन्थु आं जेनेबा अफिसियेलि आं जइन जायाखैमोन आं नै इउनिभार्सिटि फरायफैनानै आंनि बायदिबाथ' जेबो एफेक्ट खालामा आरो जुदि सासे लाइमोना सासे स्टुडेन्टखौ पलिटिकेल पार्टिया खामानि हर सान मावथानो थाखाय प्रेसारबो होखाया जायनि थाखाय बिथांखौ माने खाबुसो होगोन माबा मोनसे नोंनि हेल्प नांगौ बिजाब बायनो हायाखै बा एडमिसन लानो हायाखै बेबायदियाव नोंखौ हेल्पसो खालामगोन पलिटिकेल पार्टिया इनडाइरेक्टलि थ' आं सानो जेबो खहा जाया लाइमोननि बिथाङा गावनि राजखान्थि दोलोआव हाबनायनि सोमोन्दै बाथ्रा फोरमायबाय आरो बिथाङा आथिखालाव लाइमोनफोरा माने बिपिएफ राजखान्थियाव हाबनानै बिथांमोननि इयुना गाज्रि जालांगोन नामा बेनि बागैबो बिथाङा फोरमायबाय दा बिथांनिफ्राय जोङो मिथिबावनो नाजागोन जे आथिखालनि इउपिपिएल सोरखारा बा इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफोरा बिपिएफखौ थांनाय समाव माने 19 बोसोराव जेबो जौगाथायनि खामानि मावाखै होननानै दिनैसिमबो बिथांमोना बे बाथ्राखौ बुङै राजखान्थिनि मेल मिथिङाव बुङो दा थारैनो बिपिएफआ 19 बोसोराव जेबो मावाखै होननानै नोंथाङा नुदों नामा सासे लाइमोन जानानै नोंथाङा मा बुङो दा नुनायाथ' गावसोरबो नुखादों आरो बै 2005 निफ्रायनो गावसोरबो भट थुनानै देरहाखानाय थ' बेफोरबायदियाव आंनो दा जायो माबायाव इउनिभार्सिटियाव फरायगासिनो बेनोथ' बिपिएफनिफ्राय लुनाय जाय बिटिसि एकर्डनि दारै जादोंमोन आंबो लुगैयो जे जोंनि नेक्स्ट जेनेरेसना आंनि फंबायानो जा आंनि गथ' गथायानो सेन्ट्रेल इउनिभार्सिटियाव फरायहोनो आंबो गोसो जुदि बर'आव जायोबा दा बेखौ माने लुफुंनो थाङाखै नङा होमबा दा अब्ला बेफोरखौ जुदि मावफुंनो हायाबा एकर्डखौ नामावल' खालामना दोननानै माला जुदि बेफोर पेकेजखौ जुदि सेख'नानै लाबोनो हाया बिनानै लाबोनो हायाबालाय होमबालाय जों बेबायदि गभर्नमेन्टखौ मानो नांगौ आरो बिथांमोना मोनफ्रोमबो बुस्थुखौ सेन्ट्रेलनि बुस्थुखौनो आरो गावनि बुंनानै लाबावनो आरो फिथा हास'नो थांनाय जों नुनो मोनो दा बेफोर बुहुत इन्टारेस्टिं बाथ्रा जानानै जेजेएम बायदि जे स्किम बेखौबो बिथांमोना गावसोर होदों होनना बुङो होमबालाय बेथ' बोरै जानो देनाय बे सेन्ट्रेलनि जेजेएम स्किमा बेनिफ्राय आरो जे लामा सामा मावदोंमोन दाखालिथ' सासे इन्टेलेक्सुयेल आङो नायबाय थायो स्टाडि खालामो एसे बेयाव नुदों बेसे 1200 किल'मिटार लामा बानायखांबायनो बिटिसिआव 1200 किल'मिटार जुदि लामा बानायखांबाय बेयाव अदालगुरि टु क'क्राझार खनब्रै थांलाय फैलायनि लामा ओंखारनांगौमोन साननानै नायोबा न' डाउट बिदि इम्पसिबल नङा दा लामाखौनो जों नुवाखै खिन्थु इलेक्सन जोबखांनायनि उनाव आंबो नुदों रायजोफोराबो नुदों गुरुवेस्टनि थाखाय स्किम फैदों सिटि ब्लक जाबनाय खामानि मावदों बेथ' आसाम गभर्नमेन्टनिसो बिटिआर गभर्नमेन्टनि बुंनाय नङा आथिखालाव नोंथाङा सासे फरायफुबाय थानाय फरायसा
बे फरायनाय बिथिङाव आथिखालाव बिटिआर सोरखारा बा इउपिपिएल सोरखारा दिनैसिम साबेसे बेसेबां सोलोंथाइनि खामानि मावदों होनना नोंथाङा बुंनो सानो जिहेतु नोंथाङा सासे पिएचडि स्टुडेन्ट आं जि मिथिदों बा माबानि बागै नायोबा बिथांमोननियाव मोनसे स्किम लादों जे जेनेबा सोलोंथाइनि माबाखौ नोंथाङा सोंना नायनो हागोन जुदि सोरबा माबा खालामोबा स्कुल एडप्सन खालामनायनि मोनसे बाथ्रा बुंदोंना बे स्कुल एडप्सना माबायदि कन्डिसन जाना दङ बिनि हेडआ लिड लादोंना लायाखै नोंथाङा सोरनावबा सोंना नाय अब्लानो मिथिगोन जे बे ग्रासरुट लेभेलखौ डेभेलप खालामनो बेसेबां खामानि मावदों नामावल' ओरैनो मिटिं खालामनानै बेबायदि बुंबाय होननानै निउस प्रेस मिडियायाव फोसावो बिनि अनगा जेबो खामानि मावाखै एडप्सननि खामानिया थोबसेबो जायाखै होननानै आं बुंनो हायो दा आथिखालाव नोंथाङा बिपिएफ दोलोखौ बिपिएफ बा इउपिपिएल राजखान्थि हान्जा बिसोर मोननैनि गेजेराव बबे मोनसे राजखान्थि हान्जाया माने लाइमोनफोरनि थाखाय साबसिन खामानि मावदों होननानै नोंथाङा सानो आंथ' दिनै जिहेतु आं बिपिएफ हान्जानि आगोलनिफ्रायनो जिहेतु 17 बोसोराव जाबायदि डेभेलपमेन्ट खामानि मावनानै गारबोबाय बेनि थाखायनो आं जेनेबा दा बिपिएफ हान्जाखौनो आं साबसिन होनना सानो मानो होनबा बिथांमोना लुना होनाय लामा बिथांमोना लुना होनाय एलपि स्कुल बिथांमोना लुना होनाय कलेजावनो आं फरायनानै दिनै पास आउट जाबोबाय आरो आंनि दुखुआ बिसो जे जोंनि डिस्ट्रिक्टआवनो आंनि दरखं मोखाङावनो जे बास्का कलेज डिग्री कलेज दं जाय माने सबनिसाय गोजामसिन नन प्रभिन्सियेलाइज कलेजमोन बे दाख्लै प्रभिन्सियेलाइज खालामना होनो हायाखै जेराव कातिराम सारा स्पिकारा जोंना बिथाङानो बे माबानि जायो समस्तिनि जायो आरो आंहा बेबो दुखु दंबावो जे आं फरायनाय एमइ स्कुला दिनै थैना थांबाय बावैसो स' बेबायदि स्कुलफोरा जुदि थैलांबाय थादोंबा अब्ला जों बोरै लाइमोना जे बिटिआर गभर्नमेन्टआ जोंनि नेक्स्ट जेनेरेसननि इडुकेसननि थाखाय खामानि मावदों होननानै जों बोरै बुंनो बिथाङा गोबां बाथ्रा बुंबाय दा आरो जोङो राजखान्थि बिथिङाव राजखान्थि बिथिंनि माखासे थासारिनि सायाव मिथिनो नाजागोन नोंथाङा बिपिएफ दोलोखौ बा लकसभा बिसायख'थिया माखासे दाननि गेजेरावनो साननि गेजेरावनो जानो थांगासिनो दङ दा नोंथाङा माबायदि बिपिएफ दोलोखौ देरहागोन होनना आसा खालामो दाथ' नाय जायफोर आगोलनि खामानि मावग्राफोर दङ सिङावथ' जायनि थाखाय जेनखांबाय जेननायनि थाखाय ओरैबायदि बुस्ट माने पावार फैबाय जे बे मावथाराबा जोंहा जेबो गैया दा जोंबो बिदो लाइमोनफोराबो बिदिनो सानगासिनो जे जुदि जोङो गोख्रों खामानि मावोबा जों देरहागोन हर सान खस्थ' खालामोबा जों देरहागोन जायनि थाखाय जों हर सान खस्थ' खालामनानै बिपिएफखौ जों गभर्नमेन्टआव लाबोथारगोन नोंथांनि समस्या दरं उदालगुरि गोलैया क'क्राझार क'क्राझार समस्ति इउपिपिएल दोलोखौ थांनाय 2019 मायथाइनि माखासे बिसायख'थिनि फिथाइखौ नायोब्ला आथिखाल जों नुनो मोनो जे माने इउपिपिएलआ थांनाय समाव थामथि सारियावसो माने भट लानानै बिथांमोना देरहानो हायाखै आथिखालाव बिथांमोना सरकाराव दङ दा बिथांमोनखौहाय माबायदि बिथांमोना देरहागोन होननानै नोंथाङा सानो नामा इउपिपिएलआ आंनिबाथ' दा नाय दिनै नबसरनियाबो गेलेनायनि बाथ्रा मोनफ्रोमबो प्रेस मिडियायाव बि माने जेननायखौनो लाखाया जेराव बिथाङा गेलेगोन होननानै बुंबाय थाखायो आरो जुदि बिथाङा जुदि गेलेयाबा दिनैथ' नाय नोंथाङा नाय खायफा समस्तिया दानख' जालांबाय जोंनिया क'क्राझारनिफ्राय गुबुन हारिनिया स' नबसरनियानि आगोलनि जि भटार्सफोर दं बिसोर मिटार गेलेखाया आरो नबसरनियाखौ बुङोबा बिथाङा 10 बोसोराव मा खामानि मावखो बेखौथ' रावबो आसिखौनो दिन्थिनानै देखायनो हाया दिनै बिथाङा जोंनि एगेन्स्टआव केस फाइल होयो इउनिभार्सिटि बायदियाव बिथाङा जे बर'फोरा 80% एडमिसन लानायखाय एसटिफोरा 80% एडमिसन लानायखाय दाय जायो जायनि थाखाय केस होनानै दोननाय मानसि थ' बेफोरबायदि मानसिखौ जुदि इउपिपिएलआ गावसोरजों जे एलायन्स खालामनानै गभर्नमेन्ट सालायदोंबाथ' जों बिनिसाय दुखुनांथाव बाथ्राबो आरो जानो हाया आथिखालाव बिपिएफ दोलोखौहाय आगोल सम आरो दानि समाव माबायदि सांग्रांथिसिन जादों होननानै नोंथाङा सानो नोंथां जुदि रायजो राजाफोरा एनालाइज खालामदोंबा बुजि मोनगोन जे आगोल जे बिपिएफआव एकदम गोख्रों दा जाबायदि मावथिफोर दंमोन बेनिसाय दाथ' बिराद गोख्रोंसिन मावथिफोर जयेन जागासिनो आदामोन दं दा बिथांमोननि खोथा बाथ्रा बायदिनो सावरायलायनानै जों खामानि मावगासिनो स' आगोलनिसाय बिराद मोजां कन्डिसनाव दङ नोंथाङा बेसेबां आसा दं जे बिपिएफआ इउपिपिएलनिख्रुइ साबसिनै मावफिनगोन होननानै आंथ' सानदों दा जुदि माजों एलायन्स जानानै जुदि खामानि मावाबा बांसिन बिटिसिनि डेभेलप खामानि मावनो हागोन होननानै आं सानो जायनि थाखाय बिपिएफआ जिहेतु बिजेपिजों एलायन्स थाखाया बेनि थाखाय माने
जोंनि BPF हान्जाया बांसिन गोख्रों खामानि साबसिन मावनो हागोन होननानै सानो। BTC बायदि मोनसे फिसा काउन्सिलाव रिजनेल पलिटिकेल पार्टी बा नेशनेल पलिटिकेल पार्टी बे मोननैया दिनै जोंनि हालामाव गोहोम जानानै दङ। दा BTC आव थानानै जोङो रिजनेल पलिटिकेल पार्टीयाव थानाया गाहामसिन ना नेशनेल पार्टीयाव थानानै सापर्ट खालामनाया गाहामसिन होननानै नोंथाङा सानो? आंनि बायदिबाथ' साननानै जों जुदि गावनि बिमानि रावखौ जुदि बावगारोबा बेनिसायथ' लाजिनांगौ बाथ्रा गैया। स' जोंनियाव थाखानाय आगोलनो जोंहा BTC सुक्ति जाखानाय बेनि दारै जोंहा काउन्सिल फैबाय। बेखौबो बेयाव जोंहा रिजनेल पार्टी दिनै दाजानाय बेखौबो जुदि सेफायना लायोबा बा खोमानानै लायोबा बेनिसायथ' लाजिनांगौ बाथ्रा थानाय नङा आंनिबा। आरो बे जुदि बिसोरजोंनो एलायन्स दानानै जुदि खामानि मावबाय थायोबा जोंनिया अट'मेटिकेलि जोंना BTC स्क्रिप्ट जागोन। नोंथाङा गोरोबथानि खोथा बुंदों माने BTC गोरोबथा आरो बिटिआर गोरोबथा बे मोननैनि गेजेराव नोंथाङा माबायदि फारागथि मोनदांथिदों? फारागथिखौ नायबानो नुयो जोंहा BTCआ मोनब्रै डिस्ट्रिक्ट दंमोन, बेनिफ्राय सिमा बाउन्डारि दंमोन, काउन्सिल दंमोन, डेभेलपमेन्टनि थाखाय जोंहा इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट इउनिभार्सिटि दङ, CIT दंमोन, बेबायदिनो पेकेजफोर दंमोन। मोनफ्रोमबो इयार्सआव जोंहा रिभिनिउ फैयोमोन आसाम गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्ट सेन्ट्रेलनिफ्राय। बिटिआरआवथ' बिदि आं नुनो मोनाखै। खालि बेयाव मा होदों जोंना इउनिभार्सिटि कलेज बिदि हरदों दिनैथ' मावफुंजायाखै। आरो नुदों साननैसो सिगां अन्थाइ थापा बबाव गायसनहैदों। इलेक्सनानो फैबाय कड अफ कन्डाक्ट नांसिगोन। दा बिदियाव अन्थाइ थापा गायसननानै जे रायजोफोरखौ आन्दायहोनो साननाया थारैनो मोजां खामानि जादों। दा BTCनिख्रुइ बिटिआर गोरोबथाखौ साबसिन बा BTCखौ साबसिन होननानै नोंथाङा सानो? माने दा नाय BTCआथ' ओरैनोबाबो मोजां साबसिनखामोन, जिहेथु जोंहा डिस्ट्रिक्टआनो आलादा। जोंहा जों लेन्ड मोनदोंमोन जोंनि थाखाय 6 शिडिउल एरिया मोनदोंमोन, खिन्थु रिजनावथ' जों मोनाखै। जेराव आरो गामि सोसननायनि बाथ्रा बुंबाय थादों ना सानना नाय। दा एथ' गोजान जोंना गथ'फोर गामि सोसननायनि बाथ्रा बुंबाय दे हागोबा जोंबो मोजां मोनगोन दिनै। खिन्थु आंहा बेयावसो जे जुदि बिथांमोना हाबनानै जुदि BTCआ बायोबा, जेरै बिथांमोननिया जों लाहैनो हादों, थिग बेबायदिनो बिसोर जुदि ओंखारलांनो गोसो जानानै जुदि ओंखारलाङोबा BTC बेयावसो थायो। जोंनि BTC हालामाव बांसिन आनइमप्लयमेन्ट जेंना बा लाइमोनफोरनि साख्रिनि माखासे जेंनाखौ जोङो नुनो मोनो। दा बे बिथिङाव बिथाङा सासे लाइमोन जानानै नोंथाङा इउपिपिएल सोरखाराव बा आथिखालनि बिटिआर सोरखाराव लाइमोनफोरनि थाखाय बेसेबांसिम साख्रि थिसनथाइ मोनगोन होनना फोथायथि दं, बा बिथांमोना बेसेबांसिम साख्रिखौ होनो हागोन नोंथाङा सानो नामा? साख्रिखौथ' जेनेबा दाखालि बर्ड दाखांनानै एसे एनै होनायनि ट्राइ खालामगासिनो दङ। बिजानि सासे सानै होनो हायो आंनिबा, नो डाउट मोजांनि बाथ्रा। थेवब्लाबो जेसेबां लाइमोनफोरा एथ' मोनफ्रोमबो बोसोराव इयार बाय इयार जोंनिया 1000 इउथ्स ओंखारबोयो जाय खामानि मावनो हानाय केपाबल। दा बेबायदि मानसिनि थाखाय एथ' जों जमा जानानै दं दा साख्रि होनो हायाखै, 3 बोसोर 4 बोसोर जालांबाय। थ' बिथांमोननि थाखाय आंनि बायदि गभर्नमेन्टआ खामानि मावनांगौ, दिनै खामानि मावनांगौमोन, साख्रि होनांगौमोन, खिन्थु होआखै। जायनि थाखाय लाइमोनफोराबो दुखु मोनदों। दिनै टेटनि प्रब्लेमखौ सल्भ खालामना होनो हायाखै, बेनि थाखाय लाइमोनफोरा गाज्रि मोनदों। दिनै ओरैबायदि दुखुनांथाव, दिनै लाइमोनफोरा माबायाव इउनिभार्सिटियावनो जोंना आगोलथ' जों बेबायदि मोनफेराखैमोन। दुखुनि बाथ्राया बेसो जे लाइमोनफोरा जायना बेग दं बिथांमोना फैनानै इउनिभार्सिटियाव फरायनो हाफैनो थाखाय जादों। दिनै एडमिसन मोनाखै, दिल्ली इउनिभार्सिटियाव मोनाखै, तेजपुर आंनि लोगोआनो मोनाखै एडमिसन। पास जादों इन्टारभिउआव, पास जानायनि उनाव मेरिट लिस्ट ओंखारबाय, खिन्थु बेवहाय माबा दिहुनहरनो हायाखै, सार्टिफिकेट दिहुनना एडमिसन मोनासै। दा बेनिसाय लाजिनांथाव बाथ्रा आरो मा बुंनो, दा बेखौ बिटिआर गभर्नमेन्टआ जेबोखौनो बुङाबा। दा नोंथांमोना साफा फरायसा, नाथाय फरायसा जासेयाव नोंथांमोना दिनै राजखान्थियावहाय गावखौनो आबुङै राजखान्थियाव बावसोमनायखौ नुदों। नाथाय गोबां फरायसालि फरायसालिफोरा नोंथांमोन बायदियानो दिनै समाव राजखान्थियाव हाबबाय। दा बिथांमोननि इयुना मा फारसेथि थांगासिनो दङ होननानै नोंथाङा सानो? मोजां फारसे थांगोन ना गाज्रि फारसे थांगोन होननानै सानो? जाय हाबखांबाय बिथांमोननि नाय, आंनिबाथ' दा जेरै जोङो न'आव थानानैबो जेनेबा सासे न'नि सोद्रोमा जानानै जोङो बिमा बिफाखौ आबादाव जों हेल्प खालामखायो। बिमा बिफाया माइ गायोबा जोङो
ओंखाम संना हैनायाव जों थाङो बेनिफ्राय खोथिया रोगानानै आलि दाननायाव जों दानफायो थिग बेबादिनो जुदि सासे गोख्रों मेलेमनि बा सान्थौ एसे गावखौ जुदि गोथौसिन साननानै नायोबा आंनिबो साफ्रोमबो इयुथ्सआनो माने पेरेन्टसफोरखौ जेरै हेल्प खालामो थिग बेबायदिनो जोंनि बिटिआरखौ डेभेलप खालामनो जोंनि राजनिथि हान्जाखौ फोथांना लाखिनायनि सार्थआव आंनिबा हेल्प खालामनांगौ थ' बेबायदि हेल्प खालामनायाव जा बिफा आरो जि जोंनि गावनि फिसालानि रिलेसन पार्टि आरो जोंनि रिलेसन मोजां जाना थागोन माब्लाबा जेनेबा अबावबा हेल्प नांगौबा बेकग्राउन्ड हिसाबै नोंनो मोनगोन बेखौ आं सानो आरो नोंथाङा सासे लाइमोन आथिखालावथ' बिपिएफ दोलोनि सासे इयुथनि अर्गानाइजिं सेक्रेटारि जाबाय दा लाइमोनफोरखौ नोंथाङा मा खावलायनो सानगोन जे नोंथाङा मा मेसेज होनो सानगोन लाइमोन आथिखालनि बिटिसि हालामनि साफ्रोमबो लाइमोन दा बेनो जुदि लाइमोनफोरा जुदि जों दिनै जों बिटिसिखौ बासायनो थाखाय जुदि ओंखारबोआबा दिनै जोंहा 10 बोसोर 15 बोसोरनि उनाव बिराद गिदिर माने जेंना नुजाथिगोन जोंनि गेजेराव जाय गभर्नमेन्टआ दिनै एलायन्स दिनै बिथांमोना नबसरनियामोन बायदिखौ एलायन्सआव लानानै सरकारनाव गभर्नमेन्ट सालायगासिनो दङ जाय मानसिया बर' आरो बर' राजखान्थि खालामनासो देरहाखानाय नङा होमबा एमपि इलेक्सनावथ' बिदिसोमोन ना जोंथ' डाइरेक्ट नुखानाय दिनै गासैबो प्रेस मिडियायाव ओंखारना बुङाबाबो आं बुंगोन दिनै मानो होनबा आं जेनेबा सानो जुदि जोंनो बुङाबा सोर बुंगोन दिनै लाइमोना ओंखायनो जुदि जों लाइमोनफोरा जुदि ओंखारनानै खामानि मावाबा जुदि जोंनि बिटिसिखौ बासायना लाखिनायनि खामानियाव जुदि जों हेफाजाब होफैयाबा दिनै बिटिसिआ बायोबा गाबोननो जों मोखां सों जानानै थानांगोन बिथाङा आथिखालनि बिटिसिनि राजखान्थिनि थासारि आरो लाइमोनफोरनि सोमोन्दै बिथाङा गोबां बाथ्राफोर बुंबाय दा बिथांनिफ्राय जों आरोबाव मिथिबावनो नाजागोन जे आथिखालाव नोंथाङा बिपिएफ दोलोनि सासे दैदेनगिरि जानानै बिपिएफ पार्टिनिनो भटखौ होथारनांगौ होनना नोंथाङा सानो नामा दिनै जुदि लाइमोनफोरा बा रायजो राजाफोरा जुदि उन्दुना थानाया सिरि मोनबायबा आंनिबाथ' दिनै बिपिएफआवनो होथारनांगौ भटखौ मानो होनबा थांनायाव जि मोनसे दोहौ फैदोंमोन मोनसे वेब फैदोंमोन जे बिटिआर जि एकर्ड बेखौ इमप्लिमेन्ट खालामथारनायनि सार्थआव भटखौ होथारदो अननानै बेबायदियाव जोंबो खारफादोंमोन आंबो गावनो केम्पेइन खालामनो मोननाय कलेजनि स्टुडेन्टखौ लानानै आंबो केम्पेइन खालामदोंमोन मोनसे टाइमाव इउपिपिएलनि जानानै आं केम्पेइन खालामनो मोनदोंमोन मोनसे टाइमाव ओरैबायदि बिथांमोना दिनैसिमाव लाइमोनफोरखौ बुंनो सानो जे बिथांमोना बिपिएफ दोलोआवहाय गोबां लाइमोनफोरा हाबनानै माने बिथांमोननि केरियारा फिउचार माने गैया जानो थांगासिनो दं ना थारैनो बिथांमोननि बुंनाय बायदि लाइमोनफोरनि फिउचारा गैया जामारगोन नामा आंनिबाथ' गैया जानायखौथ' आं नुहुरा खिन्थु इउपिपिएलआसो बुङो बिपिएफआसो बिपिएफआ लाइमोनफोरखौ जि आन्दायहोगासिनो दं होननानै बबेबा बाथौ रेजर्ट खेराइ माबायाव बेबायदि थिसननानै जि आन्दायहोनायनि बाथ्रा बुंबाय थादों आंनिबाथ' बे नङा बिथांमोना आगोलनिफ्रायनो जि स्ट्रेटेजि लादोंमोन खामानिखौथ' जोंहा स्टुडेन्ट अर्गानाइजेसन हिसाबैनो गावसोरबो जिहेतु मा होनो सापर्ट खालामखादोंमोन नालाय बे टाइमाव गासैबो सापर्ट खालामनानै देरहादोंमोन बिथांमोना खोथा होदोंमोन 1 भट 1 जब बेबायदि बाथ्रामोन जे बिटिआरखौ इमप्लिमेन्ट खालामथारनांगौ डेभेलप जानांगौ गासैबो रायजोफोरा बा स्टुडेन्टफोरा जोंनो लाइमोनफोरा बेखौ एग्रि जादोंमोन नाथाय दिनै 3 बोसोर जालांबाय जेबो खामानि मावनाय नङाखै जायनि थाखाय दिनै जोङो गाज्रि मोननानै गुबुन पार्टिखौ बा जोंनि रिजिनेल पार्टिखौ फोथांना लाखिनायनि सार्थआव खामानि मावगासिनो दङ क'क्राझारावबो बुंनो थाङोबा बे दाखालि बयसो जि हाइलाइट जाबाय दंमोन जों गासैबो बुंमोन जे सासे राजु नार्जारि सारखौ होगोन बेबायदि खोथा बुंदोंमोन नाथाय बिथाङा मोनासै दुखुनि बाथ्रा जोंबो दुखु मोनदों जे बिथाङा पार्टिनि थाखाय एथ' खामानि मावबाय थांनायाव एमएलएआवबो मोनासै एबारबो मोनासै बिनि थाखाय जोंबो दुखु मोनदों बिथाङा इमान खामानि मावबाय होसिखावबाय मिसा बाथ्राबो बुंखो ना माखो रायजोफोरखौबो फोलाबाय बुंबाय रायजोफोरनि खाथियाव थांना बाथ्रा बुंबाय बिथाङा भट मोनाखै दा बिथांनि जा भटार्सफोर थागौमोन बा फेनफोर थागौमोन बिथांमोनाबो गोसो बायगोन बायनानै अलरेडि जोङो बिपिएफनो भट होगोन होयोबा ओमफ्राय बिजों नबसरनायाबो बिजों सानना नायदो बिथाङा जुदि टिकेट गाखोनो मोनाबा बिथांनि गोसोआबोथ' बायगोन बे हिसाबै बिथाङा रागा जोंनाय हिसाबै बिपिएफआवनो भट हो होमबा क'क्राझारावबो जों देरहानायनि चान्सआ 99-100 बेबायदि जाना दं आं बेखौ आंनि नालेजआ बे आरो नोंथांनाव मोनसे जोबथा सोंथि सोंनो सानदों माने आथिखालाव लाइमोनफोरा गोबां बिपिएफ दोलोआवहाय हाबगासिनो दङ दा बे बिपिएफ दोलोआव हाबनाय बा लाइमोनफोरा मानो हाबनो गोनां जाखो बेनि गुबै जाहोनखौ नोंथाङा मा होननानै फोरमायगोन राजखान्थि दोलोआव लाइमोनफोरा हाबनायनि गुबै जाहोनखौ नोंथाङा दिनै मोनसे बुस्थुखौ जोङो जुदि डाइरेक्टलि नोजोर होनानै नायोबा नुनो मोनगोन जे
आगोलनि जा बिबानगिरिफोर दंमोन जायफोरबा जोंनि बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायबोबाय थादोंमोन बिथांमोना दा बैसो जाबाय बिथांमोना नायबानो मोनालै बहुतानो बैसो जाबाय स' मोनसे रिजनेल पार्टिखौ फोथांना लाखिनोबा जोंनो इउथ्सनि पावार नांगोन स' बेबायदि इउथ्सआ जइन जादों गासिबो ओंखायनो वेलकाम खालामदों दा खामानि मावनांगौ हारि फोथांनायनि बाथ्रा दं जोंहा बिटिसिखौ फोथांना लाखिनायनि बाथ्रा दङ जोङो बर'नि जि डेभेलपमेन्टनि बा जोंनि बिटिसि बा बिटिआर एरियानि डेभेलपमेन्टनि खामानिनि सार्थ लाइमोनफ्रा राजखान्थियाव हाबनानै खामानि मावनायखौ आं लुबैयो आरो बिथाङा आथिखालाव सासे लाइमोन जानानै दिनै मानो राजखान्थि दोलोआव बा राजखान्थि हान्जायाव आखाइ होखो बा राजखान्थि हान्जाखौ मानो हेफाजाब बा मदद होनो सिगांबोखो बिथाङा बेनि बागै गोबां बाथ्रा फोरमायबाय आरो बिथांमोननि लाइमोननि इयुन समा मा जालांगोन बा मा जागोन बेनि बागैबो बिथाङा फोरमायबाय दा बे समाव जोंनि डिजिटेल बर' निउसनि जर'खा मोगा-मोगि लानाय हाबाफारियाव गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनायनि थाखाय जोङो बिथांखौ जोंनि डिजिटेल बर' निउसनि हानजानिफ्राय रोजा रोजा साबायखर बावबाय आरो जोंनि बे डिजिटेल बर' निउसनि जर'खा मोगा-मोगि लानाय हाबाफारिखौ बे एसेयावनो फोजोबबाय होननानै फोजोबबाय गोजोनथों। गोदानै मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार जेडि र'ड सामगावनि भारत पेट्रलियामनि उल्था फारसे थानाय साबसिन रोंमोन्दांथि गोनां बड'लेण्ड पाय'नार पाब्लिक स्कुलाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। इंराजि बिजोंजों साबसिन सोलोंथाइ होनाय आरो सोलोंथायारि साबसिननि दावबायनायखौ जागायहोनो सिगां फारसे दं बड'लेण्ड पाय'नार पाब्लिक स्कुल। बे फरायसालिनि खाबुफोरा जादों साबसिन फरायसालि, साबसिन फेकाल्टिफोर, साबसिन इनफ्रास्ट्राक्चार, एयार कन्डिशनेड क्लास, स्मार्ट क्लासफोर, गेलेग्रा फोथार, सुइमिं पुल, सोलोंथाइ। गुवार गेलेग्रा फोथार गोनां फरायसालियाव गावनि रोंगौथिखौ दिन्थिफुंनाय आरो नोंथांनि गोहोखौ सुइमिं पुल सुबिदाजों जाफुंसारनायाव गोजावहो। अब्ला मानोथो गोनो गोथो जाबावनो थाबैनो नैबे कन्टेक्ट 6901253728 नम्बराव सुलाद लाना गावनि फिसानि इयुननि गोजों सोरांखौ दानानै होनो मुं थिसननो थाखाय खौरां लाहरदो। बड'लेण्ड पाय'नार पाब्लिक स्कुल क'क्राझार थं क'क्राझार सामगाव भारत पेट्रलियामनि उल्था।